हेल' लोगोफोर नै आं न' खाथियाव माइ गायनो थांनो नागिरदों। न' खाथियाव माने हायाबो न' खाथियाव ओमफ्राय हा मालिकआबो न' खाथिनिनोखा आरोना। आंहाथ' गैया जाहैबाय। दा नोंथांमोननो आं भिडिअखौ देखायलांनो सेस्था खालामसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। माने आं मथा मथि 15-20 बोसोरसो जाबाय आरोना माइ गायैया। दिनै गायनाय नायसै माबायदि। दुब्लिबारियाव थांबाय आङो नै ओंखारगासिनो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ, आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। नायलांदो नै बिदिबा। आं दासो थांगासिनो। लामायासो बोरै बोरैथाय। आलि गोरलैसोलै होसोजागोनसोलै, ओरैसो थांनांगोन। बै जायगायावनो थांगोन आं। थांगासिनोसै, दाबो मोनहैयाखै जायगायाव। मालाय नै सोरनाबा सोरनाबा गायखांद्ला जोब्बाय। गायनोनो फैखादों। आयौ माने गुसुं गुसुंथार खोथियाया। मानसियानो हायथुखा नालाय। जायगायाव सफैबाय, गायनाय फारि लानोसै। ओमफ्राय बोरैथो सासेयालाय? हाजिराया सासेबावा? बैसिनासो बुरजाथार हनै मालाय। हा? मानसिफोरखौ? है बाव फैग्रोलाय। बाव गायफैग्रोलाय, दा बाव जोब्बा नोंसिनाव थांगोन। थाब फै। नोंसिना गैखाला जोबखाबाय, बाव फैग्रोदो। 15-20 बोसोरसो जाबायदां आं माइ गायैया। लागाव एबाराव आं गायनायनि। गोबाव जाबायलै आं, आयु। रोंगोना रोंलाथाय मिथियो। गोबाल' जाबायथ' आङो। ए माथो रोंगौबोलायो। फाग्ला गोदो न'आव हालौग्राखा, गायग्राखा, आंजों हायो। दा गायदावसो फथा फथि जानाय नंला। हाय सुथि लादो साननैसो। माथो मोजाङानो गायोलाय खरायानो। गोदो न'आव गायोमोनलै, रुवाथि दाहोना लालायलायबावसोमोन। माइ गायनो सोलोंदोलै दा लोगोफोर। 15 बोसोरसो जाबायमोन माइ गायैया। मानसिफोरा साबैसे दं? 3। एसे गोजौ जाबावबा माया? खोथिया। ए खोथिया? दे नों हानायाव हाफैलायदो बाल। आं गायनाय माइखौ हानोसै होननानै। आयौ 15 बिगा हाया एथ' बिदि नुयो आरो। जोंना बे 15 बिगाया फैसा मोनो ना फैसा। औ बैला नोंसोरखौबो नुहरदों। नोंसोरबो मोनसिगोन। हा? कमेन्ट खालाय, लाइक खालाय होननानै गायहोनालासिनो दामरा होनबालाय। दामरा होनबा साबसिन जागोन। हेल' दामरा होननानै मानो गायल' होनबाय थानांगौ जाखो? होमबा बैनिफ्राय लायदो एबार। बेनिफ्राय ससेनिफ्रायसो दोन्दों नालाय। ओरै गायखाला? ओरै दा बेलासि माबायालागै ओरै गायग्रोजोबनोसै बैसो। औ माने बेलासि नङा, माबाया गुवारद्रायना दब्लाया। आंबा 15-20 बोसोरसोनि उनाव दिनैसो गायनो नायबाय। मोजां गायाबा हाजिरा मोननाय नङालै नोंसोरो।
डेन्जार मेचिन बादि गायो नै बाजैया आंखौसो खेबफैनांगौ होनबाय आरो डेन्जार मेचिन बादि गायखायो सान्दुं गोसायाव मोजां गायनो मोखाङा बै सानैया होखार जाहरबाय बिसोर दा गायफैगोन मोसौ लामा गायदों फोथार लामा ओंखारसैना मा मै जाना फैखो नोंसोरलाय हा मैथंसा बाबारे सबाय ओंख्रि सबायखौ मा होनो राबानि कालाय मै वाह पुचुंकारा माखौ होनोमोनलाय खान्थाल बेगर खान्थाल बेगर पुचुंकार होनो ना ओमफ्राय हान्थै होननाया माखौ होनोमोनलाय आलुखौ हान्थै होनो ए आलुखौ हान्थै होनो राबानि आं रोंबायमोनलै उन्दैयाव जांख्रा जासिगोन बावला साननैसोनि उनावनो गासिबो खामला हाजिरा गायग्रा जोबसोर गासिबो सान्दुं गोसायाव बोरैबा मोनजोब्बाय मोखाङा